दिनै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि बिथांमोननिया थान्दै जखन्थाइ जादों आरो बे हाबाफारिजों जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जमदुवार दख'रानि सिङाव आरो लोगोसेयै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां लाखानाय मावथांखिफोर दङ। दा बेखौ थान्दैयाव सावरायनानै गामिनि गोरों गोरा सुबुंफोरजों सावरायनानै आरो दिनै बे गेवलां मेलनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो लुबैयो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जिफोर खामानिखौ दिनैहाय हारि जौगानांगौनि थाखाय, राव थुनलाइ हारिमु दोरोङारि खान्थि गासैबो जौगानांगौनि थाखाय दिनै बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांबाय थागोन। दा बेजों लोगोसे नोजोर लानानै आथिखालनि थासारियाव जोंनि जे सोलोंथाइ जौगाथाय आरो जोंनि लाखानाय जे मावथांखि, जे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि, फारसेथिं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे गोजोरथियारि जौगाथाय मावथांखि, दा बे गासैखौबो लानानै दिनै हारि जौगानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा फिन बेबादि दिनैनि थान्दै जखन्थाइनि गेजेरजों जोङो गावजों गाव सांग्रां खालायनानै गावजों गाव ओनसोलनि जेंनाखौ लानानै ओनसोलनि समयसाखौ लानानै बावहाय सावरायनानै जों लाइमोन हान्जा हिसाबै बा जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बोरै मावलांनांगौ, माबोरै राहा लानांगौ, बिनि फारसे दिनै राहा लानायनि थाखाय जों बेयाव दख'रानि सिङाव बेबायदि मोनसे राहा लानायनि बेबायदि थान्दै जखन्थाइ जाबाय। आरो बेजों लोगोसे गासैबो समाजनि बेन्दोंआव माखासे जेंनाफोरखौहाय जों माबोरै एरायनो हागोन, माबोरै होबथानो हागोन, जेरै आथिखालाव लाइमोनफोरनि गेजेराव ड्राग्सनि जेंना आरो बेबादिनो गुबुन फेग्रा मुवाफोरनि जेंना थाबाय आरो गुबुन गुबुन माखासे जोंनि ओनसोलाव उन्दै बैसोआव हाबा जानायानो जा आरो बेजों लोगोसे फरायसालि नागारनाय एबा फरायसालि एंगारनाय बा ड्रप आउट होनो, दा बेबादिखौ गैया खालामनो थाखाय जों समाजाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोमै जों जुजिलांगोन। आरो बिनि थाखायनो जमदुवार दख'रायाबो दिनै साखाफारा जादों आरो फैबाय थानाय समाव जोङो गोग्गो सोलोंथाइ आरो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जिखिनि हाबाफारि लानानै दिनै जोङो लाइमोनखौ फोजाखांलांनांगोन, बिमा बिफाजों सावरायलांगोन, फोरोंगिरिफोरजों सावरायलांगोन आरो बेबायदि समाज जौगानायनि मोनफ्रोम बाहागोखौ दुलाराय बर' फरायसा आफादा हारि जौगानांगौनि थाखाय जोङो बेयाव बिबान लानानै खामानि मावगोन आरो बेयाव दख'राया दिनै मैखोमै बे फारसे नोजोर लानानै खामानि मावगासिनो दङ। सार, जिहेथु बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै 6.3 दफाखौ लानानै बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन माने फोरोंगिरिफ्रा बे बिटिआर दफानि 6.3 दफाखौ मावफुंनांगौ होननानै माने गुबुन सोमावसारनायखौ खालामगासिनो दङ, बिनि सायाव एबसु हिसाबै मा खामानि मावनायनि रल लादों सार? दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों दाबिनाय बायदि भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौनि थाखाय बिटिआर सुक्तिजों गेजेरजों जोङो बेवहाय मोनसे सुबिदा मोनदों जे 6.3 क्लसाव फोरमायनाय बायदि गासै भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जानो थांनायनि लामायाव दिनै जों सिगनेटरि आफाद हिसाबै बा सुक्तिखारि हान्जा हिसाबै जोङो जि सावरायनायाव बाहागो जानो मोनदों, जि आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसेयै दिनै नांनानै बिथांमोनहा जि फारिलाइफोरखौ थिग खालामनो थाखाय आयेन नितिखौ थिग खालामनानै बिथांमोनहा प्रभिन्सियेलाइज खालामनायनि राहाखौ लानो नागिरदों। आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै मिजिंथियो जाहाथे दिनै जि प्रभिन्सियेलाइज जानो थांनाय लामायाव जिखिनि राहाफारि लानांगौ थाबैनो दिनै समाव जों मिथिनो मोनदों जे आसाम सरकारा एबसुखौ फिन सोलोंथाइनि सायाव सावरायगोन होननानै जोंनो मोनसे खौरां होदों। आरो बिनि गेजेरजों जों मिजिंथियो जे जाय बिथांमोनहा भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि बा सामलायगिरिफ्रा दिनै सोमावसारनायाव ओंखारनो गोनां जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो सानसे जुदि बे समादान जायाबा निस्सय जोङो सुक्तिखारि हान्जाब्लाबो जों बेबादि फारसे सोमावसारनायावबो जों बारसोमनांनो हागौ। दा बिनि थाखाय जोङो सरकारखौ प्रेसाराव दोनबाय थागोन आरो बेखौ जानांगौनि थाखाय जों नारसिनबाय थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनिफ्राय जों बिन्दोसेबो दोरोदनाय नङा जे बे दफाया थाबैनो मावफुंजानांगौ आरो बे मावफुंजागोनखौ जों आसा खालामदों।